खुलुमबाय आंनि बे मदननि ब्लग्सआव बयखौबो फिन खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोनहाबो दासान्दि इसोरनि अननायाव मोजां दङ आंबो मोजाङै थ्राय दाला दालि जानला मोनलासो नै बेकग्राउन्डआ ओरै जानला मोनला दै ओमफ्राय बिबायारि मोनसे सुलेखा मेमनि गानजोंहाय आङो ओरैनो बिबायारि ओरैनो बानायलाबायनो नागिरदों मारै खालामनाय जायो दा थांबासो मिथिसिगोन आङो लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ जागायनाय सिगां नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय आरो मोनसे रिक्वेस्ट जाय दाबो आंनि बे मदननि ब्लग्सखौ साबस्क्राइब खालामना होआखै अननानै साबस्क्राइब खालामना ला लोगोफोर आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै लादो लोगोसे कमेन्ट लाइक एन्ड शेयार कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर नायलाय आं माबायदि मुराव दङ नै जेरै बिबायारि एरै बिबायारि बेबायदि खालामगोन आरोखि आं लोगोफोर नायलाय माबायदि जानला बिबायारिनो माथो मा मोजां ड्रेस गानबावनो जानला मोनलासो नै आङो बारा बुंनो रोंलायलाङाहाय भिडिअफोरखौबो लोगोफोर आरो आंनि बे रायलायनायखौ खोनाया होनगासिनो दङ दा माखासे नायगिरि बिथांमोनहा ओमफ्राय मा होनो आं मा गाज्रि मोननो जिखुनु जा न'नि मानसियानो बुंखादों नोंनि रायलायनायखौ खोनाया कन्ट्रलजों रायलायनाय खोनाहोगासिनो दं नालाय ओमफ्राय आंनि रायलायनायखौ खोनायाखै आरो जायाखैबा निमाहा नोंथांमोनखौ आङो नायग्राफोरनिसिम निमाहा बिहरनाय थायो नोंथांमोनखौ बयखौबो गोसो गोथारै निमाहा बिहरबाय आं खुलुमहरलायबाय दे लोगोफोर थौ बिदिबा आंजों नायखालांदो लोगोफोर दा भिडिअखौथ' आङो मालायनि गानजों जानला मोनला बानायलाबायलाबाय आङो जाबाबो जायाखैबाबो जादों जाबाबो जायाखै बेबायदि जानोबो हागौ सोरनिबा थाखाय दा आंनि थाखाय जानोबो हागौ सोरनिबा थाखाय जायाबो जानो हागौ लोगोफोर भिडिअआ माबायदि जादों अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबाव आरो सोरखौबा दुखु होनो सानाखै आं सोरखौबा माबा खालामनो सानाखै आरो दुखु होदोंबा सोरखौबा दुखु मोनहोदोंबा आङो निमाहा बिहरबाय आंनि बे भिडिअनि गेजेरजोंनो लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय।